BPFनि दैदेनगिरिफ्रा आसलते थौले मेलेमनि बिथांमोना कुनु दिन फार साइटेड नङा कुनु दिन बाथ्राफोरखौ गुवारै सिन्था खालामो साजाङै सिन्था खालामो बेनिखाय दिनै मोनसे एग्रिमेन्टखौ सरकारा जे मावफुंना लाफानो थागोन बे बाथ्राखौ कुनु दिन बास्तब नङा जिहेतु सरकार एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे कमिटमेन्ट होबाय मोनसे खोथा होबाय जे जों बेखिनिखौ मावगोन आरो दिनैनि सरकारा बुंग्राल' सरकार नङा बे मावग्रा सरकार बेनिखायनो दिनै थांनाय 2020 मायथाइयाव जि सुक्ति जादों बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों सिमाखौ बांहोनायनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया दिनै साक्सेस जाबाय दा जोंनि गहपुरहालागै बे सिमाया जासिगोन खिन्थु सिगांनि सुक्तिफ्राव जा 2003 नि जि सुक्ति बा 1993 नि जिथु सुक्ति बे सुक्तियाव सिमाया 5 नैसिमल'सोमोन फार्स्ट टाइम BSc बायदि खुंबाय खिन्थु BScनि उनाव बे सिमाखौ बांहोनांगौमोन दिनै BPFनि दैदेनगिरि बै समनि BLT आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा BScनि सिमाखौ बांहोनानै सुक्ति खालामनो हायाखै दिनै बिथांमोना 2003 आव जि सुक्ति खालामदों BTC सुक्ति बे सुक्तियाव सिमाखौ बिथांमोना 1 इन्चबो बारायहोनो हायाखैमोन दिनै UP मा बुंगोन NDFB आरो ABSU ज' लोगो जानानै सोमावसारनानै जि सुक्ति खालामबाय सुक्तिया गहपुरहालागै जागोन होननानै सुक्तियाव रोखायै लिरनाय आरो बे रोखायै लिरनाय बाथ्राखौ दिनै सरकारा भारत सरकार असम सरकार बिथांमोना गनायनानै लाबाय दिनै जि बिटिआर सरकार बे UPPL नेतृत्व मानगीत प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा अरायबो दिनै बिटिआरखौ दावगाहोनायनि थाखाय बिटिआरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावबोदों दिनै बायदिसिना बिथिङाव जों दावगानो हादों सोलोंथाइ बिथिङाव जों गोदान महर होनो हादों दिनै जोंनि गथ' गथायफोरखौ फरायहोनो थाखाय सुबिदा खालामनो हादों जोंनि गथ'फ्रा जाहाथे कम्पिटिटिभ परीक्षा होनो हायो जेरै IIT एडमिसन लानाय NIT एडमिसन लानाय इन्जिनियारिं फरायनो मेडिकेल फरायनो APSC परीक्षा होनो UPSC परीक्षा होनो थाखाय जिखिनि जायफ्रा मेधा दंबाबो मेरिट दंबाबो खिन्थु न'खरनि खरस बायदिसिना असुबिदाखौ होनो हायाखै बिथांमोनखौ सुबिदा खालामनो थाखाय जों कचिंनि बेबस्था खालामदों सुपार 50 बायदि आसनि लानानै बिनि गेजेरजों दिनै अन्तत 200 गथ'फोरखौ प्रत्येक बोसोरावनो कचिं होनायनि गेजेरजों कम्पिटिटिभ परीक्षानि थाखाय फिट खालामनानै दोनदों आरो बेखिनिखौ जों सरकार मावदों बेनि अनगायैबो जों गेलेग्रा बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव गोबां परिबर्तन लाबोनो थाखाय जों ISPL खेला स्टार्ट खालामबाय सन्तोष ट्रफि लाबोबाय बेनिफ्राय बावैसो दुरान काप माबाय बेनि अनगायैबो गुबुन गुबुन खेला माखानो थाखाय गामि गामि गेलेनायखौ माबानो थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय गामि गामि जों गेलेग्रा फोथारखौ फोसाबनाय हाबाफारि लादों स्टेडियाम बानायनाय हाबाफारि लादों आरो बेखौ जों इतिमধ্যे स्टार्ट खालामबाय आनखि जोंहा क'क्राझाराव मोनसेबो मोजां स्टेन्डार्ड खेला गेलेहोनो हानाय स्टेडियाम गैयामोन खिन्थु थांनाय बे दुरान काप गेलेहोनो थाखायनो मास मोनसेनि गेजेरावनो मोनसे गोजौ स्टेन्डार्डनि बेबायदि स्टेडियाम जों बानायनो हादों दा हाग्रामा महिलानि समाव 17 बोसोरावबो बेबायदि इनफ्रास्ट्राक्चार बानायनो हायाखैमोन लामा सामा बानायनो हायाखैमोन स्कुल डेभेलपमेन्ट खालामाखैमोन गथ'फोरखौ फरायनाय सुबिदा खालामना होनो हायाखैमोन दिनै स्टेडियाम बानायना होनो हायाखै 17 बोसोराव बिथांमोना गोसो खांनायाव गोबां परिबर्तन लाबोनो हागौमोन खिन्थु बिथांमोना मावाखै खिन्थु जों दिनै मावदों खिन्थु बिथांमोना जास्ट मा बुङो प्रटेस्ट खालामनायनि थाखाय बिरोधि जानायखायनो दिनै UPPLनि नेतृत्व जि सरकार सोलिदों बे सरकार जिखिनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना बेखौ नुवाखै आरो जास्ट जेबो खामानि मावाखै होनना बुंनो हादों खिन्थु गावसोरहा फेलार जानायखाय गावसोरनि 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायैनि फेलार जानायखाय दिनै UPPLनि नेतृत्व जि परिबर्तन जादों जि डेभेलपमेन्ट जादों बेखौ बिथांमोना सहजै लानो हायाखै बेनिखायनो नुनानैबो नुयैबायदि जेबो मावाखै मावनो हायाखै होनना बुंदों दिनै बिथांमोना मिथ्याचारनि गेजेरजों भारत जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै जाथि जनगोष्ठीखौ थगायनानै गादि दखल खालामनाय मोनसे षड़यन्त्र खालामदों खिन्थु बिथांमोनखौ दिनै साक्सेस जानाय नङा